सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय 6 बाजियाव जों फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगसखौ फरायजोबबाय चेनेलाव जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनो चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना बिराद मिनिनोबो ओंखारदों लाजिनोबो ओंखारदों बाट उफाय गैया खिथागोन आं नोंथांमोननो बेनि खारना मा आरोना थ' आङो मना लानानै ओंखारदों बाजार फारसे मा मोना बे खाथिनि बाजाराव नङा बै बांला होननाय बाजाराव आरोना जेरावहाय जोङो क'क्राझारनिफ्राय फैबाथाय मेजिकआ लाखिफैयो बेयाव आरोना थ' नायलांबाय हेरै बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामनानै आं हाथारला आरोना मिनिनो ओंखारबाय थ' जों बिमा फिसा थांनो ओंखारदों माने बिमा फिसाला आरोना फिसाजोआ थांलायबाय मादि खानायखौ जायब्रेब्रे खालामना लाखो थिग खालाम बेबो इय' बेखौसो गाननांगौ जाहैबाय रनालखौसो ओमफ्राय नै आं मिनिनो ओंखारनायनि खारना है होरो नै गरम मिन्थिया लाजिनाय गैया जेबो गैया आं मुजा गाननांदों आरोना ओरैबादि माने आथिङा थिफुजोब्बाय ओरैबो गाननो हाया आङो ओरैबो गाननो हाया थ' मुजा गाननानै एसे कम्फर्टेबल मोनदों आङो थ' आं मानसिफोरा नुनानै आंखौ मिनिया बे उननि खोथासै बेखौ आंसो मिन्थिसिगौ आरो इसिबांबो प्रेसार नङामोन आङो स्कुटिजोंबो थांनो हायोमोन खिन्थु आंबो थाबायनो लुबैदोंना थ' आं लाजिनाय मानायखौ ज्राब दोनथ'नानै आं थाबायनानै थांगोन आरोना ओमफ्राय नै बेजोंनो गानगौमोन आङो मुजाखौ खिन्थु नायसै बियो मारामद्राय जाबाय आरोना दा आं बेजों गाननोसै सोर माबाफोर बुङोबा आं मिन्थिला मा होनगोन थांसै दासो ओहो आमोखि नङा आमोखासो माबा नाङा माबा जागोन नामा चावमिनफोर सिंग्रा जानो थांबाय हनै बेहा फै सोनाहावनो लाबोगोन आं फैदो फै फै हामारगोन ना बाबा थाबायनो हामारगोन हानांगोन मा हाया बेलाय देन्जार नुखायोहाय गोजां बोथोरथार मोनलायलायबाय आङो आरोना आथिङाव मुजा मोननानै आं मिथिबाय थाला रावखौबो राव मानसिफ्रा आंखौ टाउनाव फैनानै गोसोम जाजानो गिनानै गाननो सानलायसिगोन खोमा ना ओजों दे मानसिया मा अबस्था सोरबा खिथाथावनो खिथाबाय खिथाथाव नङिनो मिनिनानै थांसै आं ओरैनो ब्लडनो मना लाबाय दैबो लाखाबाय फिसाजोमोनखौ बैथिं सिनहरथ'दों आङो थ' दानो मिन्थिला आं गावसोर दंसै फैदो ओमफ्राय बियो बेलासिनि ब्लग आरोना सोनाफोर ओमफ्राय मबाइलखौ दासो चार्जनिफ्राय बख'नानै लाबोदों आङो आरो सान्दुङाबो एसे गरम दंबावो हाव मबाइलाबो एसे हें जानो लाहांबाय दसे रेस्ट लालायनांगौ आरोना थ' बाबा फैद' नोंबो मुजा गाननो होन्दोंमोन नामा आंबो मुजा गानसै नामा होन्दोंमोन खम जारला आंहा थिफु बायनायखायसो गानदों आइदै ओमफ्राय आङो मबाइलखौ बेगाव सोनानै जों स्पिडाव थांगोनसै आरोना बुरजा थाबायनानै बेनो लामा आङो अबा ब्लगसआव जगिङाव फैनाय लामाया बेजोंनो फैदों बै गोलावजों फैयाखै आरोना दसनाबार इउ थांग्रोनोसै फैदो बाबा फैयै फैनानै हाथिफुटा होननायावसो जोङो माबा होनो फिलफिलि गाखोबाय आरोना बिराद मेंखाबायमोन आबा मेंबायबो सिबाय हाला होनबाय थादोंमोन हाथिफुटासिम लाबोथारबाय आङो ओमफ्राय बेनिफ्राय गाखोबाय आरोना आंथ' थाबायबावगौमोन हारसिंबा सासे सुबुङा जाथारला थेवबो थाबायबायना गोजानानो थाबायबाय 2.5 किल'मिटार जायो आरोना जों गामिनिफ्राय हाथिफुटासिम बेखौ थाबायजोब्बाय 2.5 किल'मिटारखौ बिखुं सिलायबाय आबा आयै बिखुङा सिस्रोलायबाय आं फिसाना दे बेजों खामानि होदों मोजांसो थाबायनांगौसो बांला होननायाव सौफैबायबो जोङो सौफैनानै एखेबारे मैगं एसे लाबाय नै भल पटल भिन्दि बेखौनो लाबाय थाबाय फैबाय थागोन आंहा आलु थालु दंखायो सामब्राम दंखायो नैहाय एसे सिनि लानोसै स्पिड मसनाव लालि आरोना ओमफ्राय माया जिर'स खालामनो हरफादों भटार कार्ड बेखौ खालामलांसै फै थाबायलांफिनसै आबा थाबायलांफिनसै दङ हैले लाखाबाय थ'बैलाय सिंग्रा लाखाबाय आबैमोननोबो बयनोबो लाखाबाय नोंसोरनो सफैबायबो फैनो एबारना सिदा रिक्साजों आरोना उफाय गैया न'निया नानिया फन हरगासिनो आरोना फार्स्टआवथ' गाबदोंमोन जि आवगायलायनानै नेफैबाय आरोना बिमाखौहाय रोनाव हरदोंसो बियो बिमाजों गालां जाफेरै बिमा लेथुङालै अबावहाय एसे ओमफ्राय ओंख्रियाबो बेफोरनो ओमफ्राय मा होनो आदारखौसो नै एकदम खाला खसाव जाबाय थायो आरोना बेखौ जायो बिस्कुटआ आरो गेदेर गोलावफ्राथ' नैबेखौ जानो हाबाय टस्टखौहाय ओमफ्राय सिंग्रा लाबोदों आङो बिसोरनो आं जाथ'लायला आरोहाय सोनाफोर बांद्राय थावाव एवनायखौ ओमफ्राय सिनि बेनोसै गैया आइजे निमक दा राखिलि ना आंलाय संख्रिखौ हरफादों हरफायाखैसो सानदों
मबाइला दोनथ'लाय सना आं मोनसे बाथ्रा खिथानो नोंनो अबेबा गोजाननिफ्राय फैयोबा आथिं आखाइ सुवा मा आगाइ गोरलैखौ मालाबाबो दांनाङा मिथिबाय दानि नों बे आयंमोननि आगाइ गोरलैखौ मानो फिउ बामहैनांगौ नोङो बिदि खालामनाङा दे मिथिबाय आथिं आखाइ साफा सुनानैसो गथ'फोरखौ लानांगौ बुजिबाय गथ'फोरनाव ओरैनो एसेयावनो एसे बेमार जायो बुजिबाय आरो खालामनाङा हामा ओमफ्राय मानो फैस्लाबनो बिबैनि मबाइल ओरैबादिहाय बे गथ'आ आयु A4 साइज पेपार लानानै फैदों एसाइनमेन्टआ माला दाङो आंथ' मिन्थिया बाबा मालानिफ्राय दांगोन गामफुं अके नोङाबा गैला नोंहानो टाइमाथ' थांनायबाय थांगोन माला थांगोन नाय पात्ता मिथिबाय नों गाबबाय थादोंमोन मा एसे गाबदों उनाव गाबासै सौहैदोंल'हाय रौवा रौ गाबनानै फन हरबाय बिबै फिसौ ओमफ्राय दसे उनाव हरफिननाया गाबासै आरो मोजाङै आं नोंखौ लामायाव नेनोसै दे मामि लामायाव नेनोसै दे माथो दाबो फैया होननानै 6 बारसो फन हरदों आरो ना फनखौ सोर हरनाय आबै हरदों ओमफ्राय नों रायलायबाय थादों आंजों गाबनाङा दे अबेबा थांबा गाबनाङा दे मामिखौ नेबाय थानांगौ गाबनाङा दे मामिखौ नेबाय थानांगौ गाबनो नाङा आं अबेबा थांबा दे देरबायना नोङो गालां जाफेरि गथ' ओंख्रिया ओमफ्राय डेन्जारसो आरोना जोंना मोनानिया ओंखामा मोनखाबाय ओमफ्राय नै अनलि अन पटल भाजाल' माने भोरखे दहायनि ओंख्रि गोजांफ्रानो दङ आरोना आरो मा होनो दहाय सानावहाय माया ओंख्रिखौनो जायाखै मिनिनानै थैगोन मालाय गाइखेर दाखा जमायदोंमोन नालाय बेजोंसो जादों आरोना ओंखामखौनो ओंखायनो ओंख्रियानो दंजोबो सबबो तेला फुदुंजोबनोसै आं आरामनो पटलल' एवसै आरोना सारायखौ बारा टेनसन लानाङा दे सनाफोर मालाबा बालाजों मानजिगोन र' बिदिनो मानजि समाय बिदिनो जालाङो आं माने प्लेनिं बानायनानै थांखादोंसोमोन आरोना नानिनि गाबनाय साउन्ड मोनगोन आसा खालामाखैमोन माने लकेल नाबो एसे नायनानै लाबोगोन बिदि सानदोंमोन आङो बाट मारगुलि माखौ होनदां माया मेवा मोनाबाबो सबायजों जाजाया बे दाउआ खानानै दोना ए खायाबाबो जायो थारमाने जोङो मेवा रायखांदोंमोन नालाय मा होनो मेवा मोनबा दाउजों जाजागौमोन होननानैहाय ओमफ्राय गैया न'निया दहायबो नायदोंमोन गैथारानो आरोना ओमफ्राय दाख्लै सोरनावबा बिहरनानै जादोंनो अननोसो ओंखारलायलांबाय आं टाउनावसो फैसा गारबानो 30 थाखा 40 थाखा गारबानो मोनजायो आरोना ओमफ्राय गामियावसो नै अबाव मोनो अबाव मानो जालायलाङो न'आव औवा दंबाबो मेवायानो गैयानो राजोब्बाय ना माजोब्बाय ना मा जाखोथाय ना एराखैथाय आं पात्ता गैला आरो मालायनाव मालाय अबेहाय सोरनाव मेवा दं सोरनाव मेवा गैया नागिरबाय थानो सोलाबनो नङा होमबा आरो जोंना ओरैनो न'आव दिगदार बेवाइ जाम्बा दङ माया बिनि थाखायनो फ्रि गैया दामबा बेस्रा मा जालायखो बाबा बोरैबाथारहाय अयथासारथार सयथिबो बेसे बुजायदो बेसे रागाजोंनो ओमफ्राय आरो दाबो बेस्रा माया नोंनि थाखायनो आङो फिसौजोखौबो मोजाङै बेरायहैनो मोनला फिसौजोबो मोजाङै थानो मोनला होनना रागा जोंस्रायलांबाय आरोना माथो खालामबावनो उफाय गैया आं फैबा जायखिजाया बे बाजाराव थांनाय मा थांनायफोरनिफ्राय एसे रेहाय मोनो आरोना जोंबो थाफाबाय थानो मोनथ'ला राजाखौ स्कुलाव सोनायनिफ्रायनो गावबो जों थाफाहैनो हाया ओरैबायदि आरोना अबस्थायानो जोंना ओमफ्राय ओंखायनो दा नैबे गथ' हायथुरिया माने इखौ मोनबोफिनबाय आरोना इ सौफैफिनबाय जोंनाव गिदिं गिदानो आगोलावथ' थाखायोआनोमोन ओमफ्राय दा गिदिं गिदा सौफैफिनबाय आरोना दा बेजोंनो माया एसे रेहाय जानानै दङ जेनेबा सिबलु सिबला फिसा फिसौ मावलायाबो आरोना सिन्दुर सिनला खालामबोथ' मानसि नांगौना बिदि जानानै दं आरोना सोनाफोर माने बहि बिथाङा गावनो मा साननानै जेला राजाया एडमिसन लानाय टाइम जाबाय गावनो क'क्राझारावसो एडमिसन होगोन होननानै माने जोंखौ दलदब लांनानै दोनथ'नाय जादों आरोना गोसो गैयाबाबो बेखिनि उफाय गैया मानिबा मा इयुनखौ सानहरदों फिसायाबो थ' आंबो लोगोसेनो अके होननानै नङाबाथ' आं गोदो बिदि थाहैनो मानो बिदि जेबो पात्ता गैयामोन आरोना आंनाव जेरै जाम्बि बे दलदल हाबा जाफैयो दलदलबैनो थाबाय थादोंमोन आरोना ओंखायनो आं एकदम बन्द' मोनबानो खारबोयो थांलाय फैलाया कन्टिनिउसि आरोना आंना आरो सिगाङाव नानि गैयाबाथ' खरासिनबावमोन आरोना दा नानि जानानै एसे दिगदार जाबाय दा गाव जेब्लासिम मावनानै जानो हायो जाथ'थोंसै बेनिफ्राय खिसानि एसे गेग्रेबनायजों जाबजों फिसाज्लायाबो न' लुनानै होनो हायोबाथ' ज' जायै ज' थानो हाबाय अराय सम आद्रा थागोन बेथ' नङा आरो खिसानि मावनानै जानो हायै जाहैनायजों फिसौफ्राबो देरहैनायजों आरो आंहा बेहायनो हाजिरा जाफैनो आंहा बेयावनो हाजिरा जाफैनोबो हागौ माने साननायफ्रानो मोननैसो जानानै दं मोनथामसो जानानै दं आरोना थ' जा सानदों मोजांखौनो सानदोंमोन दा मा जायो मोनथिया सुखु दुखुआथ' गोसो सिङाव थाखायोआनो जेब्लायबो अब्लाबो मोखाङाव
आंना माने हाथाय देखायनायखौ बावनो हाया आरोना हाथायखौ देखायबाय थानो मोजां मोनो आङो जेखियानो जाजोबला प्रब्लेमफोरा ओमफ्राय ब्लग बानायफुनायावनो अबेबा खोमसिनि अबेबा स्रांनि जाबाय दे ब्लगा मानो होनबा फटल एवै एवै ब्लग बानायनाया एकदम कारेन्टआ थांलाय फैलाय जादों आरोना कारेन्ट थांबाथाय आरो मबाइल टर्चजोंसो एवलायनाय बेबायदि जादों आरोना जोंना ओमफ्राय एसे गरमजोंनो मोखां सुस्र'दों आरोना आङो ओमफ्राय कारेन्ट फैनानैसो आरो ससेखौ ब्लगखौ बानायफिनलायो आरोना ओरैबायदि डेन्जारसो रायजो राजा गासिबो ओंखाम जाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दै गारहानै सोनानै दोनखानोसै आंहा फुङाव मालाबा कारेन्ट थाया ओमफ्राय मा होनो एकदम गाज्रि मोननांला आरोना मा नांला बंसा बखिला बायखो होननानैहाय थ' मालाबा गोसोनि साननायफोरखौ माबा नोंथांमोनजों फोरमायनो मोजां मोनो आरोना सोरनो फोरमायनो जायोना बेफोरबायदि साननायखौथ' साफा मानसिनो फोरमायनानै होनो हायाथ' केमेराखौ सिगाङाव लानानै फोरमायनो मोजां मोनो बेजोंनो नोंथांमोना सोरबा रिलेटेड जालाङो आंजों आरो मा होनो सोरनाबा आंजोंनो सेम साननाय सेम प्रब्लेम बिदिबो ओंखारलायलाङो नङा होमबा थ' आङो ओंखायनो एखमबा ज्राव फोरमायगारनानै होयोहाय गाज्रिमोन मोजां मोन आरोना नोंसोर नायग्राफोरा दा ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना मोनायावबो ब्लग कन्टिनिउसो जालायलांबाय आंना थ' गथ' गथाय उन्दुजोब्बाय नालाय एसे फ्रि जाजोब्बाय नालाय ओंखायनो ब्लगखौ फोजोबनोसै होननानै आं अन खालामफिनबाय आरोना थ' बेखिनिखौनो जायफोरा ब्लगाथ' बोरै जाखोथाय एकदम बाजाराव थांनाय माने नांला बंसा जालाजोब्बायना थ' बेखिनि ब्लगखौनो जायफोरा फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बन गुदियाव थानानै एसे लोगोफोरनि भिडिअ अन खालामनोसै आं न'आव एकदम दुरगन्ध आरोना आंना माबाया नेटानो